पार्क मावजि खोनाबायसो थायोमोन नाथाय दिनै जोङो नुथारबाय मावजि पार्कखौ नैसा मैसा खालामग्रा गेलेग्राया जोंबो गेलेनो हागौमोन अखा हाबाय थादोंना फिला जाजोबना दङ इयो माब्लाबा सानसे फैनानै बाल्थिं गायफैग्रावनो टायाराव मानखो फैगोन खुलुमबाय लोगोफोर दिनै जोङो अखा हानानै खामानियाव थांनो हायासै नालाय मिस्ट्रिनि खामानिबो होनो हाथाराखै बिनि थाखाय जोङो ओरैनो थास्लायस्लाय माने यारनि EM राकेश ब्रह्म सारनि मावजि पार्कआव दसे बेरायनोसै आरो ना माने नोंथांमोनाबो फैदो दसे मेव मेव गाबनानै पार्कआव दसे बारलायनोसै गारिया रेडि जाना दङ इयाव शिलं बायदिसिना नुलायलांबाय अखा फिसा फिसा हानायदो नाङानो साल बागान बागान बहुत थांदों आरो इयाव साफा शिलं बायदि ओंखारबायलै शिलं मुसलपुर टाउन बाय जों नै नोंथांमोना नायनो हागोन माने मुसलपुर टाउना माने दासो एका दुका बिल्डिं लुहांदो दखानफोरा दासो माने गिदिर गिदिर जाहांनो हमदों आरो माने बोसोरथाम बोसोरब्रैसोनि उननिफ्रायसो जाबोदों आरो आगोलथ' गैखाथारामोन दासो जाहांबोबाय गारि देलार फैबाय बिल्डिं लुनो हमहांबाय नोंथांमोना नायनो हागोन नै दासो एका दुका दासो बिलाइ गांनै जाहांदो मुसलपुर टाउना माने बिलाइ गांनै होननांगोन आरो मा बुंनो माने बिफाङा रज'नानै दासो बिलाइ गांनै जादों देरथ'वाखै देरलांसिगोन आरो लासै लासै बारबोबाय जोङो नै जाबनांगोन आरो ना नै पुब बेयाव लिरनाय दङ नै गेटआव पुब ना बांनाबारि वेलकाम टु पुब बांनाबारि बेजों हाबनांगोन बारा गोजान गैला आरो मोनसिगोन क'क्राझाराव बिल्डिंफोरा न'फोरा माने बिराद साफा साफा बिल्डिं दङ आरो दा लामाफोराबो इटानि गाथिनिया वाल दङ नाथाय जोंनिया नै थिंनि वालसो बेरायानो थिंनिसो इटानि गाथिनिया नङा ओइ साबसिन गोदार ना नै आग्लानि न'आनो दङ दाबो जौगानो हायाखै थिंनि वाल गोजा जेखिनाय थिंनि वाल फैथारबाय जोङो नै मावजि पार्क मोनफैथारबाय जोङो मावजि पार्क मोनफैबाय लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना नै इयाव लिरनाय दङ आइ लाभ मावजि पार्क दा नै गेटआ बेनो बेजों हाबलांसिगोन आरो जोंना दा जोङो मावजि पार्कखौ मोनफैबाय लोगोफोर नै नोंथांमोना नुगोन उनाव माने आइ लाभ मावजि पार्क नै गेटआनो बेजों जों हाबलांसिगोन आरो सिङाव दा नोंथांमोनाबो जोंदो फैफादो दसे सम मावजि पार्कखौ भितराव हाबनानै नायनोसै माबायदि जोङो सिङाव हाबनोसै लोगोफोर नै हाबबाय JCBआनो JCB ट्रेक्टरानो ट्रेक्टर दाम्पारानो दाम्पार नै हाबबाय आरो जों सिङाव ना नोंथांमोनाबो नायलांबाय थादों मावजि पार्कआ माबायदि नै खिजा दङमोन हाखरा गोदोरथार मावजि पार्क नै गथ'फोर गेलेग्राफोरा नैयाव हिसाब मिसा खालामनो हागोन आरो सेंग्रा सिख्ला फैनानै नैयावबो इजाथ' नोङो नाखि नै जोंखौ लाखिदोंमोन महा थांनाय दोनदो जों आरो बेरायनो फैदो होनबाय आरो नाय नोंथांमोना नायनांगोन भिउखौ नै हाखरा बेनो नै हाखर गेजेराव जिरायग्राफोरा नै भिउखौ नायनो नोंथांमोना नैयाव गेलेनो हागोन आरो ना टायाराव बास्लाय मोख्राफोर बायदि बारनो हागोन नै औवानि दलं दङ इयाव बैसा खालामनो हागोन नै गारि टायारावबो बैसा खालामनो हागोन माने क्लियार जायाखै आरो क्लियार जाथारबा मोजां नुगोन नै नोंथांमोना नायनो हागोन भिउखौ नै हाखर जाबाय हाखरनि गेजेरजों बियो अखा सिबा मोनसिगोन आरो उपाय गैला फैबाय जोङो मोनसिगोन आरो ना ओइयाव फुल गायनायफोरा देरबा खिन्थु साफा नुगोन आरो बोसोरसे बा बोसोरनैसोनि उनाव नैयाव बर' आइजोफोरा खामानि मावगासिनो दङ ओइनियावबो नोंथांमोनथ' जों देखायबाय दा जों थांफिननोसै इखिजा खावसेखि देखायलायनोसै माने मोजां भिउ जागोन आरो मावजि खोनाबायसो थायोमोन नाथाय दिनै जोङो नुथारबाय मावजि पार्कखौ ओरै गिदिंनांसिगोन
दहायनिखौथ' गेट नुवाखै बेनोमोन नोंसा मैसा खालामग्रा गेलेग्राया जोंबो गेलेनो हागौमोन अखायाबा अखा हाबाय थादोंना फिला जाजोबना दङ इयो माब्लाबा सानसे फैनानै बाल्थिं गायफैग्रावनो टायाराव मानखो फैगोन नै भितरनि भिउआ बोरै नुदो बेफोरो दा अखा बारा गैया नालाय दै जायाखै हारियाव नै दैया बारा जायाखै नै दै जाबा माने गोजौनि दलङाव थाबायनो मोजां जागोन नै खिजाबो बानायगासिनो दङ नै जा पिकनिक जाफैदो मावजि पार्कआव नै खिजाबो बानायगासिनो मा बानायगोन दलं खोमालै नैबे फिटिं खालामना दोनदो जाबो दै गेजेराव थांनाय पिकनिक जागासिनो दङ खाना जादो धङा फुगासिनो नै हाखरा ना गिदिर गिदिर थिखांग्रानिफ्रायनो थिखाङो नै खिजाबो बरिया इयाव थांना जिरायनो हायो आरो नै इयाव सियार माखा दंजोबो एकदम साफानो नाखरा नै दै खमखाय नायनो मोजां जायाखै देनां दैया बारा जाबा बुरजा जाबा बिराद साफा जागोन आरो नायनो ओइ दै गेजेर गेजेर दलं थाबायनो हागोन नै जाबो दै गैया दै जाबा उनाव नायनो फै बरिया जागोन आरो भिउआ दै गेजेरनि दलङा नै जोबोर नायनो माबायदि दै गेजेराव गिनायबो मोनलायलाङोलै दैयाव मबाइलफोरा गलांजानो गिनाङोलै बोरैबा दैया बिराद गोथौनो सिगांबो मानसि थैदों गब'नानै खानै खाथामसो जाबायनो माने 7 फुट 8 फुटनो आरो दा दैया खिन्थु आरो दैज्लां बोथोराव बारायबावगोन माने 12-15 फुटहालागै जायनो गोथौआनो बयासिया गोथौखा हारसिंनो गिस्ट्रिब मोनलायलांदों नै इयाव टाइल्स हुवायजोबाखै आद्रा होदों नै बेखौ नायनांगोन नोंथांमोना नै बिसोर मिस्ट्रि खोमालै हाखाफोरसो दङ बेलेग जाथि हारसिंनो गिनायबो मोनो थांला गोजानथार ओइ गेजेरालागै थांनानै खेबबा मोजां नुगौमोन आरो थांला दे गिनाय मोनो हारसिंदो नै बेनिफ्राय आङो बोनानै खिन्थिनि जुम खालामना खिन्थिनि नोंथांमोना नायनो हागोन दे नै दै गेजेराव बोरैहाय बहुद दङ आरोना दै गेजेराव फाखो न' फिसा बानायना दोनदो नै जे खाना जागासिनो नै हौवा हिनजाव सेंग्रा सिख्ला बोराय बुरै बबेनि जायगानि फैनानै खाना जाबायसो मिथिला आरो माने बर'बो हारसाबो मिलदो बेलेग मानसिफोर बबेनिफ्राय मिथिया मानसिफोरनि गेजेराव थानानै आं भिडिअ खेबखुमादोंसो दे माने रावबो भिडिअ ओंखारनो राजि जायाना भिडिअ खेबदो होनना मिथिबा रायो माने खेबनो होआ बिनि थाखाय सोर खेबखुमादो भिडिअखौ दै गेजेरनि दलंखौ नायनांगोन नोंथांमोना थांलाय रायलायनाङाबा दम दङबा दे जोंखौ सोंनायानो सोंनाय माने खेबनै एलाव होआ आरो थारमाने रायजाबाय आरो जों बानायथारनांबायना दा भिडिअखौ दा नै गेटआ बेनोमोन जों ओंखारलांफिनोसै जों बाहेरायाव ओंखारबोबाय लोगोफोरनो पार्कनि बाहेरायाव ओंखारबोबाय आरो जोंना माने पार्क सिङाव गोबां मानसिया खाना जादों माने पिकनिक जादों आरो माने हौवा हिनजाव सेंग्रा सिख्ला बोराय बुरै माने मा पिकनिक जादों दा पिकनिक जानायनि गेजेराव भिडिअ खेबनो होआमोन आं थेवबो सिरि रायजानो गिबांसिनबाबो थांनानै भिडिअखौ खेबना लाबोनाय जादों आरो